मैगं हानाय माने सिरियाल नायो आयु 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 आसरितसोलै दायोथ'। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। स' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थ' लोगोफोर, दायो टाइमा 6:30 जाबाय आरोना। दे हराव अखा हादोंमोन, अखा हानाया हरनै जाबाय। मैयानि हरावबो हादोंमोन, दिनैनि हरावबो हाबाय, मा हादों आरोना, माने गुसु एसे बेबायदि। थ' लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदों, नङा होमबा? स' let's गौ। नै जोंना जारौआ खांसि बाथि सुगासिनो दं, खांसि बाथि ना थोरसि लथा होनो, मोखां सुथ'वाखै आरोना। थ' नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, फेसबुकआव गोदानब्ला फेसबुकखौ माने फल' खालामदो। ओइ साहा फुदुंबाय, फुनाखै? हनै दे फुदुंदोलाय। 22 नै माने बियो फानलु खेबजां, माने फानलु सिब्र' आरोना, फानलु खेबजांबो होनो खोमा सोरबा सोरबा, जोंनिया फानलु सिब्र' होनो आरो बेखौ ना। बेखौ नै मैया लाबोदोंमोन आरो सकनिफ्राय, 20 थाखा लादों फांसेयाव, माने बेखौ गायनोसै आरोना। नैबे बाल्थिङाव हा होनानै गायगोन आरोना। नैबेखौ हाखौ लाबोबाय, एसे हासार गोनां हाखौ, बेनिफ्राय बेखौ नैबेयाव होनानै गायनोसै आरो। नैबे नेट सिङाव दोननि आरोना, बेखौ नेट सिङाव दाउफोरा एरनो हायै बायदि। ओरै बायगनफोरबो एसे दं आरो जानो आन्था, बेयाव नै बेहाय दोनबाय आरोना। Hello guys, good evening. थ' लोगोफोर, नै माने मोनाबिलियावसो भिडिअखौ लानाय जाफैलायबाय। थ' दहायो माने मबाइला चार्ज गैयामोन आरो माखासे उसुबिदानि थाखाय माने भिडिअ बानायनो हायाखैमोन आरोना, मबाइलाबो चार्ज गैखाया जिहेथु। थ' मा खालामगासिनो नै माने आलुजों मटर आरो मोनानि जानाया ने, आलुजों मटर, बेनिफ्राय मा दंबावो? दालि, दालिजों दंलायबावोसो दहायनोसै खोमा दालिया। ए नै मैगं हानायावनो नै सिरियालसो नायगासिनो, मैगं हानाय माने सिरियाल नायो, आयु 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 आसरितसोलै, खिथाहरजोबसैलां एबार। मा मिथिखासिगोन दा मानसिफ्रा, आंथ' बेखौ हगारखासिगोन ना। होद, बिदि मैगं हानाय माने सिरियाल नायो नामा? दोन दोन दोन। थ' गाइस, मा जागोन बिदिजों ना, मैगं हानाय माने सिरियाल नायो, गैलालै। नोंसिना नायगोन ना नाया लोगोफोर, नोंसिना नायगोन ना नाया? आंना माथो। थ' गाइस, दिनै बेखिनियावनो दोननाय जासिगोन आरोना ब्लगखौ। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम न' आरो कमेन्ट हरबानो जाबाय। स' thank you लोगोफोर, thank you.